जों दिनै बिटिसिनि डेपुटि सेक्रेटारिनाव आरटिआइनि मोनसे एप्लिकेसन जों होफैदों। बे आरटिआइनि एप्लिकेसन होनाय लेखा जाहैबाय बेनो आरो जोंनि आरटिआइ होनायनि मेइन थांखियानो जाबाय जे चिरां जिल्लानि सिडली सार्कोलनि आन्दाराव 100 जननिबो बारा आरो लोगोसे बेंटल सार्कोलनि आन्दाराव 56निबो बारा नन बनाफाइड नन एलिजिबल मानसिफोरनो हानि जायनाखि पाट्टा होनो जा प्रप'जाल बानायबाय बिटिसिआव हरबाय। जों दा बेखौनो जोङो डिटेल्स जोङो मोननो लुबैदों आरो जों इतिमध्य दाखालि सिडलीनि सार्केल अफिसार बेनावबो थांना बुंहैबाय। दा बिथाङा गावबो इलिगेल जे जायाखै बेखौ बुंनो हायाखै बियो। बे मात्र बुंदों बेनि थाखाय आं दायनिगिरि नङा, बेनि थाखाय एसडिएलएसिआसो बेखौ माने माबा लादों, प्रप'जालखौ लादों, बिसोरसो डिसिसनखौ लादों, बे बाथ्राखौ बुंदों। मेम्बारफोर दङ, बिसोर माइनसबो क्रिएट खालामदों, बे बाथ्रा बुंनानै गाव बारग'नो हादों। आं अब्ला बेखौ बुंनो हादों जे नोंथाङा जिथु मेम्बार सेक्रेटारि, दायथ'आ नोंथांनावनो, नोंथाङा अफिसार, नोंथाङा गाइड खालामनांगौ, रुल्सखौ नोंथाङा बुंनो हानांगौ। आरो बे रुल्सखौ बुंना होआजासे नोंथाङा जुदि बेखौ फरवार्ड खालामना हरोब्ला बिटिसिआव दा रेसपन्सिबोला नों जागोन, बिनि रेसपन्सिबोला नों। दा जिथु इलिगेल मानसिफोरनो दिनै हा एलटमेन्ट होनायनि जायनाखि प्रप'जाल थांबाय, नोंनि नामाव थांबाय, दा नोंखौ कल बेक खालामफिन। आं बे बाथ्राखौ सार्केल अफिसारखौ जावले जावले बुंदों। दा बिथाङा आं नायनोसै, आं रायज्लायनोसै ओरै होनदों। दा बिथाङा एसे गिदोंबो। दा बिथाङा अलरेडि ट्रेन्सफार जाबाय, थांनाय 1 आगस्टआवनो ट्रेन्सफार जादों सिडलीनिफ्राय। दा सिडलीनिफ्राय ट्रेन्सफार जानायनि उनाव बे दस्रा जायगायाव थांनांसिगौ, दासिमबो थाङाखै। मानो थाङाखै बाथ्रा बे, दिनै बिटिसिआ बेखौ मानो दासिमबो गावनि डिउटिखौ मावनो थाखाय मानो ट्रेन्सफार अर्डारखौ मानो केरि आउट खालामनो हायाखै, मानो बुङाखै। दा दिनै बे ट्रेन्सफार जासेयावबो ट्रेन्सफार गावनि माबायाव साख्रियाव थाङाखै, पस्टिंआव थाङाखै। बेनिखायनोथ' दिनै बे इलिगेल खामानि मावबाय थादों आरो बे खामानिखौ बियो दिनै माने इलिगेल मावनानै दिनै बिटिसिआव फरवार्ड खालामहरदों। दा जों बेखौनो बुंनो लुबैदों दिनै जे बिटिसिनि जायनाखि इएम बिथांमोनहा बेफोर इलिगेल खामानिखौ मानो मावनो होदों। दा बे लकेल एमएलए माने निर्मल माने बसुमतारी, दा बिथांमोनहा बे माने मेम्बार, एसडिएलएसिनि मेम्बार, दा बिथांमोना मानो मावनो होदों। आरो जयन्त बसुमतारी एमपि, बिथांमोना मानो मावदों, बिथांमोना नामाथ' फैबाय थादों, बिथांमोना मावदों होनना बुंनो हादों। दा मानो मावनो थिनदों फालाय, बे इलिगेल खामानिखौ मावनो थिनदों। दिनै 6 सिडिउलनि प्रभिजनआ मा, 6 सिडिउलाव मा आयेन दं बेखौ दिनै मानो फल' खालामजाया। 6 सिडिउलनि आयेनखौ सिफाय दिनै जुदि नोङो नन एलिजिबोल मानसिफोरनो, नन बनाफाइड मानसिफोरनो हा होयोब्ला जोंनि हाया बहा प्रटेक्सन जागोन फालाय, सोर रैखा खालामबावनो। आरो बेबोथ' होदों जे बिजिआर पिजिआर आरो गभर्नमेन्ट कास्ट लेन्ड बेफोरल' नङा, ट्राइबेल बेल्ट ब्लकनि हायावबो होदों। दा जों बेफोर गासैबो जोङो रेकर्डखौ जोङो आनअफिसियेल मोनदों। दा बे आनअफिसियेल रेकर्डआ माने लिगेल एक्सननि थाखाय खामानि होआ। बेखायनो जों लिगेल एक्सन लानो थाखाय जोङो दिनै अफिसियेल जों दिनै आरटिआइ खालामबाय। आरो आरटिआइ खालामनानै जुदि जों जेब्ला रिपर्टखौ मोनगोन बे अफिसियेल जागोन। जेब्ला माने आरटिआइ कपि जों मोनगोन अब्ला बे अफिसियेल रेकर्डखौ जों लानानै जों अब्ला जों लिगेलि चेलेन्ज खालामनो हागोन, जों कर्टआव थांनो हागोन, लिगेल एक्सन लानो हागोन। बेखायनो जों दिनै बे आरटिआइखौ खालामनानै फैनाय जाबाय। दा जोङो बेखौनो जावले जावले बुंनो हादों। दा दिनै फेरेंगा मोनहा गावनि बर' फिसाखौ न' बां बुख्रुबनानै होखारो, आलाय सिलाय खालामो। दिनै गोबां गावनि गिर्जायाव थाङो, गिर्जाबो बुफायलायनाय जाबाय। धोरोमनि माखासे मन्दिरफोर दङ, बाथौ थानसालिफोर दङ, बेखौ बुफायलायनाय जाबाय। बेफोर अननाय खामानिखौ बिथाङा मावगासिनो दं। दिनै गोरिब गुन्द्रा बर' फिसाफोर रायजो जाफुनाय दिनै बिसोरो बिखुङाव फिसा बानानै गाबगु जाबाय, मैदेर रथ' गाबबाय, फिसा बामनानै दिनै आहार जाफुनाय गथ'खौ लानानै दिनै गाबगु जागासिनो दं, असान्थि जागासिनो दङ। दिनै बेफोरखौ फेरेंगा मोनहा नुखोना नुदिया। दा दिनै बिटिसिनि चिफ प्रमटर मोनहा बेखौ नुखोना नुदिया, इउपिपिएल नेताफ्रा बेखौ दिनै नुखोना नुदिया। गावनि मानसिखौसो मानो टारगेट खालामबाय थायो, गावनि मानसिखौसो मानो होखारबाय थायो। दिनै गुबुनखौ होखारनांगौ। दिनै बे गभर्नमेन्ट हायाव थानाय माने सरकारि हाफ्राव थानाय बेफोरखौ दिनै होखारनांगौ, होखाराखै। आसाम गभर्नमेन्टआ दिनै होखारगासिनो दङ इलिगेल मानसिफोरखौ। दा दिनै गावनि ट्राइबेलखौ प्रटेकसन खालामनो नागारै गावनि ट्राइबेलखौसो होखारो, खिन्थु मालायखौ माने दोनो, मालायनो हा होयो। बिसोर बेसेबां अननाय, बेसेबां गाज्रि खामानि बेयो। दा दिनै जों बेफोरखौ जावले जावले बुंनो हादों। जों जावले जावले बुंब्लाबो बिथांमोना खोमा सुवाखै। दा ओंखायनो जों दिनै उफाय गैया जाबाय।
जों बेखौ लिगेल एक्सन लानांसिगोन जों हयथ' कर्टनि जों सहायबो लानांगोन जों बेनि थाखायनो दिनै RTI खालामनानै बे कपिखौ जों दिहुननो थाखाय जों BTC आव जों फैदों दाथ' जोङो रिपर्ट मोनजोब्बाय गासिबो आनअफिसियेलि आरो जों अफिसियेल माने रिपर्टल'सो मोननोसै बाखि दा बेफोरबायदि खेथ्रआव जोङो दा नुबाय जे बर'फोरनो हा होआखै मालायसो हा होबाय बर'खौ होखारगासिनो दङ बर'खौ गाबगुखु खालामगासिनो दं दा बे खेथ्रआव दिनै रायजो राजाफ्रा बिसोरनो बोरै भट नांगौ दिनसाय बे फेरेंगा माने भट नांगौ बोरैहाय बे दिनै निर्मल माने बिथांमोननो बोरै भट नांगौ दिनै UPPL मानसिनो बोरै भट नांगौ रायजोफ्राबो ओंखायनो दिनै गोख्रों जानांसिगौ रायजोफोर गोरा जानांसिगौ बे जाथि बुथारग्रा जाथि होखारग्रा जाथिखौ गाबगुखु खालामग्रा जाथिफोरखौ अननाय अयथासार खालामग्रा मालायखौ इलिगेल मानसिखौ गोबाथुमनानै लाग्रा बेसोरबायदि मानसिनो भट होनांला फैगौ इलेक्सनाव जों बयबो ज'नो बिसोरखौ माने पावारनिफ्राय होखारनांगौ आरो बिसोर रावबो भट नाङा आं बयबो रायजो राजाखौ खावलायहरो